हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि फेमिलि एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ जानांगौ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायाव ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे आलदा जागोन नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा माने जोंनो हेफाजाब होफाबाय थाग्रा माखासे खस्थ' मोनफानाय फंबाय बिनानावमोनखौसो एसे पिकनिक बायदि फिसासा जाहोनो होननानै सानदों आरोना बैसागुनि एडभान्स माने बैसागुआव बयहाबो गावबागाव पार्टि जानाय खोथा थायोना गोलाबलाया बयहाबो बेनिखायनो बोथोर गैयाब्लाबो दिनै पिकनिक जाहोनो सानदों आरो बैसागु सफैनायनि सिगांनो दा जायफोरा आंनि ब्लग भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थाबानो जाबाय लांफैजेनबाय नै जोंहा दिनै लांफैजेनबाय नै दामग्रा बक्स इमप्लि लांफैदों ओमफ्राय दा बिसोरो लांनानै दोनहैग्रोसिगोन आरो ओमफ्राय हनै ब्लगारजों बिसोरो इमप्लि बक्स सन्दा लांफैग्रोबाय आरोना बिसोर हेलावहाय दोनहैग्रोसिगोन ओमफ्राय दाहाय जों थांसै आं एसे देलायनोसै आरो ओंखारबाय माखासे दंहैखायो खोमा एसे बोखोनांगौमोन जाम्बिसियान थांसै माखासेयाथ' संग्राफ्रा थांग्रोखाबाय ओमफ्राय दा जों थांसै आरो ओंखाम उखैनायसो जाखाबावला ने आंहा सफैबाय बेसे गोबावसै ए दसथा दोनसै आं बे माबाखौसो रागा जोंबायहाय जोंना दिनैनि पिकनिकआ नैबे नङाबानो जाखानाय नङामोन बेखौ लेंहरबाय ओइ र' बेसे गोबावसै नोङो बेसे गोबावसै लान्जाया सोमावलाय बेसे गोबाव जाखो ओइ लाजिबायहाय आंखौ अरानो दाबो जाजेनाखैना ए बे दैनि थाखायनो जारला जादों जायगायानो अयथासार मोजां दाउआ नै दाउ लकेल दाउ ओमफ्राय नै फिसा नुदोंहाय केमेरायाव खिन्थु बिराद गिदिर गिदिर एसे होथेनाय जानांगौमोन अमा बेदर बुरजामोन बेबो एसेल' नुयोहाय मानोबा केमेरायाव खिन्थु बुरजा दै मानसिफोरा जानायनि खोथा दंना पाग्लिसान सोरनि बैसोआव 132 थाखो 132 होनदां नोंनाथ' आंनिफ्राय दाम गोसासिनबावसो दोननो लाजिबावबायसो आं खाथियाव बेना साबसिन नुयो मालाबा लामाफ्राव गलाबायबा थाक्सि आं मोनसननांगौ नै ब्लगारजों ब्लगार थानायखौ बिराद बुरजा होबाय बे आं जि नायबाय थाबावोसो आंनो फार्स्ट नायनानै नोंनाथ' आंनिफ्राय दाम गोसासिनबावसो दोननो लाजिबावबायसो आं खाथियाव बेना साबसिन नुयो मालाबा लामाफ्राव गलाबायबा थाक्सि आं मोनसननांगौ नै ब्लगारजों ब्लगार थानायखौ बिराद बुरजा होबाय बे आं जि नायबाय थाबावोसो आंनो फार्स्ट नायनानै जोंनो फार्स्ट पिकनिक जाजेनबायहाय बैसागुखौ एकदम एडभान्स बरायखाबाय माने बेनो बिदायबो फार्स्ट बरायनायाबो फार्स्ट
फैबाय बारदै सिख्ला सफैबाय जुलिखौ बराय हरबाय सेंग्रा गोसोआ जालायबाय उसाव बादाव मावनायाव दांनाया जानाय दासो फैदों प्रिति गालिया संसारनि खोथाखौ माबोलाखो सानबावगोन गिनायबो गैया साननायबो गैया मा जाखो नों दासो फैथारनांगौ आरो हारांगा गाखिबलायबाय बे आंखौ दानो जाहोथारा दान्दिसे रंजानि फै दुखु दाहा हांसाखौ जाथारनानै हाबिला गोसोखौ एसे खेबथारसैलाय मा बागुरुम्बा गुरुम्बा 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 Udah kita deh. Bisa kolam tenang. Udah kita deh malai. Hah? Idir kalam pas rang zakainya. Jangan banyak jangan lagi. Adaที่संनायाव नायसैलाय एसे संनायखौहाय tuh लाबोदों लादोंमोन ना ना एवदों माखासे मोनबाय ना खर' दंबावो बे दालि नामा अमा ओमफ्राय ओरैहाय लकेल दाउ दासो संगासिनो दासो ना एवनायाबो मोनदों आंनो एसे खिथाखाबायना दासो ना एवनाय मोनदों ओमफ्राय मा होनो अमायाबो मोननोसै अमा एवगासिनो ओमफ्राय ओंखाम दंबावो दालि दङ लाब्रा दङ संबावनांगौ दाबो जेबो जायाखै Dakle, aku lama dal dah. Udah pula dong nang. Jam sudah lewat. Ketua mak, Iya. Kalau itu ya. Frian wah. Ai ăn được bài hay ăn hả lại? Cung cắt punjab mana bài? Ha, kita uncer deh bayi bisa bahasa interest saya he. Seng dosia table nang lai thara. Jadi bini boria kaza gya. Bayang, ayo tujuh bulan nang ada. Zanen link nanti kasih nalai ini sana. Akas zadang nih. rice biar senang biar. Nih, coba nama. Coba oma. Betul oma ya. Kan zap bayang eh. Kita kanan nih. Mami jadi sayang eh. Matu fai bau. Pung thằng xây. Kapan hamgan? Na koro zabai. Kau nih naik rumah sana suara. Kira sani.
เลี้ยงดึงหลังเลย ไปก็ได้หนูเอ้อังคุชื่อเขาดึงเราคุยชื่อนึงทันเดิมชื่อนี่ไทยใช่ชื่อหนูแหวงกับเราก็ไม่ชื่อเราคุณเรจิมจ่ายไปไหนนะจ่ายไปทันที่ไหน Light camera action. Đứng ở đây. มันไม่เจ็บ Cứ bố đi ngồi đi. ร้านเราไม่เจอกันหรอ Không ngồi được. Tunggu bro. Hello. Đấy, và thì chơi đi bài nhịp chứ Oi, Suke. Wih, lekun dah ring ping ni begini nama. Ayo, bordeng. Gegem, bordeng. Amu hodeng men. Dari salai batu aja. Halo. แม่นี่ใช่ Mama. Lahir nggak malah lahir sih kari kitau. Bih, mama tu be gagrau kyu jakai. Suami sandung nong tanggar lang laya gegem lang mai Sonal lang kaya baik di seselai baik
जोबनानै बयबो थांथ'लायबाय आरोना ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला निमाहा होलायबानो जाबाय रंजानायफ्रावथ' फिसा फिसौ गोरोन्थिफ्रा जाफ्लांबाय जानांगौ बेखौ नोंथांमोनासो नुसिगोन आरो बिनि थाखायनो नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय अननानै बयबो निमाहा होयो आं बेखौ आसा खालामबाय दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनलायसिगोन